खुलुमबाय लोगोफोर बर'नि रानि 2.0 आव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो आंबो दासान्दि नोंथांमोननि अननाय आरो इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ। लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैनाय जाबाय। आं बे भिडिअआव बेखौनो फोरमायनाय जागोन दि जोंनि जिउआव बिमा लक्ष्मी आरो बिमा सरस्वती मोननैनि गेजेराव सोर बांसिन जायगा आवग्रिना दं आरो सुबुं माहारिया बे सानै देवीनि अननाय गैयाब्ला मा जानांगौ जायो। नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ इन्टारेस्ट मोनोब्ला भिडिअखौ स्किप खालामालाबानो जोबजासिम नायजोबलांबानो जाबाय आरो लोगोसे चेनेलाव गोदानब्ला भिडिअखौ लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय जाहाथे आं जेब्ला गोदान भिडिअ आपल'ड खालामो अब्ला नोंथांमोननिसिम थाबै नटिफिकेशनआ सौहैनो हायो। सानसेखालिनि बाथ्रा सरस्वती आरो बिमा लक्ष्मीया मोनसे बाथ्राखौ लानानै सानैनि गेजेराव मोनसे सोंथि सोमजिखाङो। बे सोंथिया जादों बे कलिजुगाव धोन आरो गियान मोन्नैनिबो फारागथिया बेसेबां। बेयाव बिमा सरस्वतीया बुंदोंमोन बिद्या आरो गियाननि अनगा धोन खामायनो हाया। नाथाय बिमा लक्ष्मीया बुंदोंमोन जायखिजाया धोनि सुबुङा गावनि धोननि बोलोजों सोरबा लेखाफरा गोरों आरो गियानि सुबुंखौबो फैसाजों बायना लाखिनो हायो। सानैनिबो गेजेराव गुबुन गुबुन खोथा एबा बाथ्राखौ गोरोबलायनाय मोनैनि थाखाय सानैबो मिन्थिहायासै जे गावसोर सानैनि गेजेराव सोर देरसिन। बिमा सरस्वतीया सासे साधु आइजोनि महर लानायसै आरो गंसे गामिनि मन्दिराव ध्यान खालामना जिरायना थाहैनायसै। बिमा लक्ष्मीयाबो सासे जोबोर धोनि आइजोनि महर सोलायना बै गामियाव थांनो लानायसै आरो गंसे नखराव हाबहैनानै दरजायाव बेल दामनो हमनायसै। अब्ला बै नखरनि सरस मुंनि सासे आइजोआ दरजा खेवना होनायसै। अब्ला बिमा लक्ष्मीया बुंनायसै जे आंनि फिसाया बे गामियाव बेपार खालामनो नागिरदों। बियो जेब्लासिम बेसिम फैया अब्लासिम आं नोंसोरनि न'आव थानो हागोन नामा? बेनि सोलाय आं नोंसोरनो गोबां धोन होगोन। अब्ला सरसआ बुंनायसै आं बिखुमजो आरो बिजावजालिखौ लेंनानै लायनि बिसोर बेनि सोमोन्दै थिरांथा लागोन। अब्ला बेबादि बुंना सरसआ गावनि बिखुमजो आरो बिजावजालिखौ लेंना लायनायसै। सरसनि बिजावजालिया सासे जोबोर लबिया गोसो आरो सालाखि आखुनिमोन। बियो बिमा लक्ष्मीखौ जोबोर फैसागोनां माहाजोन आइजो सानना आरो बेनिफ्राय खावसे धोन लाना न'आव थानो जायगा होनायसै। बिखुमजो आरो उन्दै बिहामजो सरसआ जोबोर हेंथा होदोंमोन बेबादि फैसा लुब जानो नाङा, न'आव फैनाय आलासिखौ बेबायदि खालामनो हामा होनना। नाथाय सन्थियाया थामहिनबा सरसनि बिजावजालि देरसिना बिसोरनि खोथाखौ मोनसेबो खोनासङासै। बै धोनि आइजोआ सन्थिया मोननि न'आव सानथाम थानो लादोंमोन। बे सानथामाव सन्थियानो बिमा लक्ष्मीनि महर सोलायनाय आइजोआ सानफ्रोमबो सनानि सिक्का होबाय थादोंमोन। नाथाय सरस आरो बिनि बिखुमजोआ बै आइजोखौ जोबोर सनमान होना थि समाव जानाय लोंनाय होना जोबोर जोथोनै लाखिदोंमोन। अब्ला बै धोनि आइजोआ सरसखौ सोंदोंमोन नों मानो सनानि सिक्काखौ लाया होनना। अब्ला सरसआ फिननाय होनायसै आंनि बिमा बिफाया आंखौ बेबायदि आखल आखु फोरोङाखै। आंनि आइ आफाया आंखौ बेखौसो फोरोंदों खालि सुबुङा गावनि देहाजों खस्थ' खालामना मोननाय धोनखौल' फोथाय होनना। बिमा लक्ष्मीनि बै महर सोलायनाय आइजोआ बै सरसनि बिखुमजोखौबो सोङो। अब्ला सरसनि बिखुमजोआ बुङो आं उन्दैनिफ्रायनो बेखौसो सोलोंबोदों न'आव फैनाय आलासिखौ जेब्लायबो इसोरजों समान फुजिनांगौ होनना। बेखायनो आं नखराव फैनाय आलासिखौ सेबा खालामना ओरैबायदि गोजोननाय मोनो आं मा बुंनो। बेबादिनो लक्ष्मीनि स्वरुप आइजोआ बिसोरनि न'निफ्राय थांनायसै। जेब्ला बिमा लक्ष्मीया बिसोरनि न'निफ्राय थांदोंमोन अब्ला बेनि दसे उनावनो बिमा सरस्वतीनि महर सोलायनाय बै साधु आइजोआ बे एखे नखरावनो फैफिनबावनायसै। बेयाव फैनानै बै साधु महर आइजोआ गियान फोरोंनो होनना सरस, सन्थिया आरो बिखुमजोनि सिगाङाव बुंनायसै। नाथाय सन्थियाया बेखौ न'आव हाबनो होनो नागिराखैमोन। नाथाय सरस आरो बेनि बिखुमजोआ बिमा सरस्वतीनि स्वरुप आइजोखौ जोबोर जोथोनै जानाय लोंनाय होना सेबा खालामनायसै। नाथाय सन्थिया थामहिनबा सरसनि बिजावजालिया सानथाम थानायावबो बै साधु आइजोजों फंसेबो खोथा रायज्लायनाय जायासै आरो बेनि खोथा खोनासङासै। जेब्ला बिमा सरस्वतीया बिसोरनि न'निफ्राय थांदोंमोन अब्ला साथामखौबो गावनि खाथियाव लिंहरनानै बुंनायसै आं नोंसोरनि जोथोन लाखिनायखौ जोबोर गोजोननाय मोन्दों।
बिब्दि बुंना सरस्वतीया बिखुनजो आरो बिहामजो उन्दै सरसनि खोमा खाथियाव गियाननि बाथ्रा फोरमायथियो। जेब्ला बियो गेदेर बिहामजोनि खाथियाव थाङो थामहिनबा सन्थियानो गियाननि बाथ्रा फोरमायथिनो आवगायलाङो। अब्ला सन्थियाया रागा जोंखांना बुङो, आंनो गियाननि बाथ्रा नाङा, आंनि थाखाय खालि धोनाल' गोनांथि। बेबायदि बुंना बियो बेनिफ्राय ब्लद ओंखारलाङो। दान्दिसे समनि उनाव बेबादिनो सरस्वती आरो बिमा लक्ष्मीया जयै सरस आरो सन्ध्यामोननि न'सिम फैफिनबावनायसै। बिसोरनि न'आव फैफिननानै बिमा लक्ष्मीया बुंनायसै, उन्दै बिहामजो सरस आरो बिसोरनि बिखुमजोआ जोंखौ गोरबोजों जोथोन लादोंमोन। नाथाय देरसिन बिहामजो सन्ध्याया फैसानि लब जानानैसो आंखौ थानो होदों, जायनि थाखाय सन्ध्याया जेबो पुण्य मोननो हायाखै। अब्ला सरस्वतीया बुंनायसै, औ आं बिनो गियान होनो नागिरदोंमोन, नाथाय बियो बिखौबो नाङा होनना गाज्रि बेबहार खालामदों। बेबायदि बुंना बिसोर सानैबो देवी महराव सोलायफिननायसै। अब्ला सरस्वतीया बुंनायसै, आं उन्दै बिहामजो आरो बिखुनजोनि खोमायाव बुंदोंमोन लक्ष्मीया नोंसोरनि न'नि बागसुखौ धोनजों बुंहोबाय होनना, नाथाय देरसिन बिहामजोआ बेखौबो खोनासङासै। बेखायनो बिनि बागसुनि धोना हाग्रा बंग्रा जाजोब्बाय। अब्ला बिमा लक्ष्मीया बिसोरखौ बुंनायसै, जोंथ' नोंसोरखौ आनजाद नायदोंमोन। बेनिफ्राय जों मोनथि मोनबाय जे सुबुं माहारिनि थाखाय गियान आरो धोन मोननैबो समान गोनांथि होनना। जेब्ला देरसिन बिहामजोआ धोननि लब जायामोन अब्ला गियानखौ मोननो हागौमोन आरो बिहाबो गोबां धोन मोननो हाबायमोन। अब्लासो सन्ध्याया सानै देवीनि आथिं सेराव थांना खुलुमनायसै। सरस आरो बिसोरनि बिखुमजोआबो गियाननि देवी आरो धोननि देवी सानैखौबो जयै नुनानै जोबोर खुसि जानायसै आरो बुंनायसै, जोंनो जेबो धोन नाङा, नोंसोर सानैनि दर्शनानो जोंनि थाखाय जोबोर गेदेर धोन होनना। सन्ध्यायाबो देवी सानैनि आथिं सेराव खुलुमना गावनि गोरोन्थिखौ क्षमा बिनायसै। सन्ध्याया गावनि गोरोन्थिखौ सिमान लानायखौ गोजोननानै बिमा सरस्वती आरो लक्ष्मीया बिहामजो गिदिरनि बागसुखौबो धोनजों बुंहोनायसै आरो बेनिफ्राय सानैबो गोमोरलांनायसै। लोगोफोर, नोंथांमोनहाबो बे भिडिअखौ नायनायनि उनाव मोनथि मोनबाय जानांगौ जोंनि जिउआव गियान आरो धोन मोननैनिबो गोनांथिया समान होनना। जेरै सरस आरो बिनि बिखुमजोआ गावसोरनि नरम माहि सैथोजों सोलिग्रा आखुनि थाखाय बिमा सरस्वती आरो बिमा लक्ष्मीजों अनसायजादोंमोन, थिग बेबादिनो जोंबो जेब्लायबो सैथोनि लामाजों आवगायना जेब्लायबो गावनि मोजां गुनखौ जेब्लायबो सिगाङाव दोनोब्ला जोंबो बेबायदि अननायखौ मोननो हागोन। जों जेब्ला सन्ध्या बादि गियान थासेयावबो गाज्रि गोसो लानानै गावनि धोन सम्पतिखौ गोग्गाना लागोन, मानसिखौ मानसि होनना साननो रोङालाबानो गावखौल' मानसि होनना सानना लागोन, अब्ला बेयो गोरोन्थि जागोन आरोना लोगोफोर। आरो बेजों लोगोसे बे सल'नि गेजेरजों जों बेखौबो मोनथिनो हायो, जों जेसेबांखि गाज्रि कर्म मावा मानो जेब्ला जों बे गोरोन्थि लामाखौ गारना मोजां लामाजों थांफिननांगोन होनना, अब्ला जोंबो सन्ध्या बायदिनो मोजां फिथाइखौ मोनफिननो हागोन आरोना लोगोफोर। भागवत गीतानि बादिब्ला जों जिबफोरनि आखायाव जेबो थाया, मानो होनोब्ला संसारनि बे फावथिनासालिखौ दैदेनग्रा बै नुवाथारि आफा इसोरनि आखायावसो जोंनि जिउआ थायो। बेखायनो इसोरा गावनि गोसो बायदि बे बुहुमाव जोनोम जाहोयो आरो गावनो मिन्थिस्लाबै हरखाबै जों सुबुंनि जिउमाखौ लांफिनो। माब्लानि समाव जों मा जाहैगोन जेबो बुंस'नो हाया। गीतायाव श्री कृष्णआ बेखौबो बुंदों जे जों जेब्लायबो मोजां कर्म मावनानै जेब्लायबो धार्मिक सान्थौजों सिगांथिं आवगायलांनांगौ होनना। लोगोफोर, जानो हागौ नोंथांमोनाबो बे भिडिअनि गेजेरजों एसेब्लाबो गियानखौ मोननो हाबाय। जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ नोंथांमोननि जिउआव बाहायजाथाव मोनदों अब्ला नोंथांनि लोगोफोरनोबो शेयार खालामलायबानो जाबाय। बेजों लोगोसे कमेन्टआव जै आइ बिमा माइनाव लिरनो दाबाव। जेब्ला नोंथांमोना भिडिअआव लाइक आरो कमेन्ट खालामो अब्ला गोसोखौ गोजोननाय मोनो, मानो होनोब्ला नोंथांमोना सापर्ट खालामबाय थायोब्लासो आंनि बे चेनेलाबो गोलाव समसिम आवगायलांबाय थानो हागोन। बेखायनो आसा खालामो नोंथांमोना बेबादिनो सापर्ट खालामबाय थागोन होनना। सनाफोर, जाय बिथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय।